आं दा बे समाव बेयावहाय थिखानानै होखानाय दोंसे बर' खन्थाइ बिथां धरनीधर औवारिया सुजुनाय गेवस्रांनाय महर मुंनि खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों। आं दायो जागायबाय। थगायसुला नङा आं नों जेसेबां बुङा, फोथायसुला नङा जेसेखि नों सोङा, गिखौबो नङा आं नों जेसेखि साननो थाङा, मेगनाव मोदै नुब्लानो गाब्रु नङा। आं सोलिया मालायनि अननायखौ लाना, फोथाया बायदिसिना फावथिना नुना, गिया गुबुननि गिथाव नेम खोनाना, गाबा मुलुगनि गोब्राब खामानि लाना, नांनायखौल' जेब्लाबो मोनब्लानो जायो, गावखौ फोथायना बेयाव थाबानो जायो, गावनि गोरोन्थि गावनो सानना लाजायो, जेसेखि दुखु गोसोखौ सुंथाबानो जायो। ओहो आं नंमारा थगायसुला जेरैबो, सानदोंमोन नाथाय गोनां जानोखौ आंबो, मिनि रंजा जाना थानो हागोन जेब्लाबो, सान रोंलिया दुखुआव दुखु मोनब्लाबो। एसेनोसै, गोजोन्थों।